जे प्रमद बर' थाबाय थायोबा एनडिबिनि केसा मोनसेबो जोबनाय नङा, रन्जन दैमारि साराबो गनाय नङा, 60 जन जेलाव दं बिसोरबो गनाय नङा। नुबाय थादों जे दिनै सुक्तिखारि जाबाय एनडिबिआबो, रन्जन दैमारियाबो, नाथाय बिथांमोनहा नुबाय दिनै बिथांमोननि केसा मोनसेबो जोबाखिसै, रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय दिनै ओंखारबोआखिसै, बिनि थाखाय बिथांमोनहा खुद्रिदों। दिनै बिथांमोना जे इउपिपिएलखौ मोजां मोनला, इउपिपिएलनि थाखाय जेबो जाला, प्रमद बर'जों जेबो जाला, दिनै बिथांमोना सार्टिफिकेट होबाय समाजाव, बेसेबां दुखुनांथाव। दा बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो हयथ' बिथांमोनहा दिनै बिकल्प मोनाखै आरो गावबागाव जेंनाखौ गावबागाव सुफुंनांगौ। दा बेखौ एबसुआ नायनाय नङा, इउपिपिएलआ नायनाय नङा। बिथांमोनहा दिनै गुगालाङोबा बे इउपिपिएलआ खहा जागोन, बिपिएलआ जेबो खहा जाया। आरो जोंबो लुबैदों दायोब्ला जाहाथे साक्सेस जायो, बेखौ लुबैगोन जोङो। आरो बिथांमोना जुदि दानानै जेबो लामा गैथ्राबा जुदि जोंखौ मदद होनो फैयोबा बेवहायबो जों वेलकाम खालामगोन। निसिमा ब्लक बिपिएफनि दैदेननायाव आइजोफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खालामनाय जादों। दा बेवहाय ब्लकनि गासिबो प्राइमारिनि लिडारफ्रा नुजाफैजोबदों, खोब गोजोननाय मोन्दों, मोजांबो जादों। दिनैहाय जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे फैबाय थानाय इलेक्सनाव जों मा मा बिथांखि लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन बिनि सायाव गुवारै सावरायनाय जाबाय। दा जोंहा स्पष्टखा, जोङो एबार सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो आइजोफोरनि थाखाय 40 कोटि थाखा मोनफ्रोमबो ब्लकआव 1 कोटि आरो बेनि थ्रुयै जों आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव राङारि अनसुंथाइ होनाय बेखौ जोङो खालामगोन। 5 बोसोराव 5 कोटि थाखा, बेनि गेजेरजों जाहाथे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ थालाङा बिनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों, जाहाथे बयबो मोनहैयो। प्रमद बर' बादि 75,000 होगोन होननानै रावनोबो होनो हायै जाहाथे जाया, जों थगाया रायजो राजाफोरखौ। आरो बे बोसोरसेयाव 40 कोटि थाखा बाजेट खालामनांगौ, बेबो गिदिर बाथ्रा नङा। दा बेखायनो जोङो स्पष्टबादि बेवहाय जोङो आइजोफोरखौ दिनै अनसायगोन आरो आइजोफोरखौ दिनै जोङो माने समाजाव मोनसे एम्पावारमेन्ट खालामनाय, जाहाथे न'खर दानाय, जोंनि समाज दानायाव जाहाथे बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानो हायो, रांखान्थि आयदायावबो जाहाथे आइजोफ्रा एसे गोख्रों जानो हायो, बेनि थाखाय बे आसनिफोरखौ लानाय जादों। लोगोसे इउथ्स होनदोंबा जे जोंनि हिन्जावसा हौवासाफोरखौ बुजियो। दा बिनि थाखाय बे 100 कोटि थाखा बाजेट, जायफ्रा साख्रि बाख्रि मोना बिनि थाखाय अमा फार्म, दाउ फार्म बायदिसिना बिदिनो सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय जे खामानि मावगोन बिनि थाखाय माने बे बाजेटखौ खालामनाय जादों। बिनि थाखाय जों गासिबो इउथ्सफ्रानो लाब जागोन। लोगोसे बैसोगोराफोरनि थाखायबो 10 कोटि थाखा बाजेट, जाहाथे बोराय बैसोआव बुरि बैसोआव मेगन नुवा मा नुवा जायो, अपारेसन खालामनो, मेगननि अपारेसन, सोरबा थाबायनो हाया जायो हुइल चेयार नांगौ, सोरबा गोजां बोथोराव गस्ला गुदुं सि गुदुं बायनो हाया, बिनि थाखाय बेफोर माने हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि UPSC APC परिखा जायफ्रा पास जागोन बिनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय, दिनै डक्टर इन्जिनियार फरायनो जायफ्रा एन्ट्रेन्सआव पास जाबाय बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ होनाय। जों प्रमद बादि माने 50 जननिल' होआखै, बेवहाय बिटिसिआव जेसेबांनाखि जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने एन्ट्रेन्सआव पास जागोन बिसोरनो मोनजोबगोन। जोङो खालि 50 जनखौल' नाया, 1000 जन पास जायोबा 1000 जना मोनजोबगोन। जुदि 1 लाख जोंनि साथ्र साथ्रिफ्रा पास जायोबा 1 लाखआनो मोनजोबगोन। दा बे मोनफा मोनफा बिथांखि। आरो लोगोसे सरकारि साख्रि मोननो थाखाय माने कचिं नङाबा हानो नागिरा, UPSC APCफोरखौ दा बिदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा मोनफा कचिं सेन्टार, खालि UPSC APCनि थाखायल' नङा। दा बेवहाय रेलवे रिक्रुटमेन्ट, स्टाफ सेलेक्सन कमिसन, बिदिनो एग्रि परिखा जाबाय थादों। दा गोबां डिपार्टमेन्टआव गोबां परिखा जाबाय थायो। दा बेफोर आनजादफोरखौ उथ्रिनो थाखाय बे कचिंफोरखौ होनाय जादों। दा बेफोरखौ लानानैनो बे सांग्रांथियारि मेल बेखौ जोङो वमेननि खालामदों, इउथ BSU वमेन, दा बेफोर खालामलांगासिनो दङ। आरो दिनै बेहाय स्पेसियेलि वमेनफोरखौ खालामग्रोनाय जादों आरो वमेनफोरखौ एम्पावार्ड बोरै खालामनो हायो बेनो जोंनि उद्देश्य। बेनि गेजेरजों मोनसे सोंथि, जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बावैसो साननि गेजेराव गोदान मोनसे राजखान्थि हान्जानि जोनोम जानायनि बाथ्रा बेखौ जों नुनो मोन्दों। दा थारैनो बे राजखान्थि हान्जाया दाजामारोब्ला बिपिएफआव माबा गोहोम गोग्लैगोन नामा? जेबो खहा गोग्लैया। माने मोनसे दिनै नुबाय थादों जे दिनै सुक्तिखारि जाबाय एनडिएफबिआबो, रन्जन दैमारियाबो, बा गोबां एनडिएफबि लिडारफ्रा बेयाव इनभल्भ जोब। नाथाय बिथांमोनहा नुबाय दिनै बिथांमोननि केसा मोनसेबो जोबाखिसै, रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय दिनै ओंखारबोआखिसै, बिनि थाखाय बिथांमोना खुद्रिदों। दिनै बिथांमोना जे इउपिपिएलखौ मोजां मोनला, इउपिपिएलनि थाखाय जेबो जाला, प्रमद बर'जों जेबो जाला, दिनै बिथांमोना सार्टिफिकेट होबाय समाजाव। जे प्रमद बर' थाबाय थायोबा एनडिएफबिनि केसा मोनसेबो जोबनाय नङा, रन्जन दैमारि साराबो गनाय नङा, 60 जन जेलाव दं बिसोरबो गनाय नङा। नागालेण्ड, दिनै भुटानाव केस दङ, नेपालावबो केस दङ, अरुणाचलाव केस दङ, दा गोबां केस दं बिथांमोना। दिनै जालाय जाखाय बिथांमोना मालाबा पुलिसजों होसो जायो, मालाबा न'आव नागिरहैजायो, बेबायदि अबस्था। आरो दाख्लै जों खोनानो मोनबाय बे 4 लाख थाखानि दिनै माने रिफान्ड खालामनांगौ, बेखौबो माने बेंकनिफ्राय होसो होसो थांनाय, पुलिस लानानै थांनाय, बेबायदि खबरबो मोनबाय। दा बेसेबां दुखुनांथाव। दा बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो हयथ' बिथांमोनहा दिनै बिकल्प मोनाखै। दिनै बिथांमोनहा दादों, दानानै जुदि साक्सेस जायोबा मोजां, जों वेलकाम खालामगोन।
आरो गावबागाव जेंनाखौ गावबागाव सुफुंनांगौ दा बेखौ एबसुआ नायनाय नङा इउपिपिएलआ नायनाय नङा दिनै माने बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोबाय थाखादों एरायबाय थादों मोनफ्रोमबो खामानिखौनो मावगासिनो दं जागासिनो दं होनै बिथांमोनहा दोनबोदों खालि एनडिएफबिनिल' नङा गासिबो जेंनाखौनो जेनेबा गामि सोसननायनि बाथ्रा बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो दिनै 60टा समस्ति खालामनांगौ बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौबो जागासिनो दं होनबाय थायो मावगासिनो दं होनबाय थायो दिनै एनआइटि जानांगौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौ स्पर्ट्स इउनिभारसिटि जानांगौ बेखौबो जागासिनो दं मावगासिनो दं होनबाय थायो दा बे मावगासिनो जागासिनो होनैनो दिनै 5 बोसोर बारलांबाय दा बिथांमोना जे मावनो हाया बेयो प्रमान जाबाय आरो दिनै एनडिएफबिफ्रानो अट'पट' जरित्र जानानै दं बिथांमोनजों एक्स एनडिएफबि फरामानो बिथांमोननि मोनसे साबअर्डिनेट मोनसे संगठन बादि जानानै दं बिथांमोनखौ हेल्प होग्राया नाथाय बिथांमोना दिनै गुगा लाङोबा बे इउपिपिएलआ खहा जागोन बिपिएफआ जेबो खहा जाया आरो जोंबो लुबैदों दायोब्ला जाहाथे साक्सेस जायो बेखौ लुबैगोन जोङो आरो बिथांमोना जुदि दानानै जेबो लामा गैथ्राबा जुदि जोंखौ मदद होनो फैयोबा बेवहायबो जों वेलकाम खालामगोन बिथांमोना जुदि जोंखौ वेलकाम खालाम माबायोबा मदद होयोबा बेवहायबो जों वेलकाम खालामनो रेडि